हेलो लोगोफोर नेचार पाब्लिकेशननि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो बरायना लाग्रोबाय। बे समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरांफोर होनो लानाय जादों। फारि फारि मिथिना लालांदो जे बांगालरनिफ्राय आसामसिम जायफोरा फैनो गोसो जादों होनदों बिथांमोना 31 आगस्टआव बेसेन नाङालासे श्रमिक ट्रेनजों फैनो हागोन होनदों। दा बेनि थाखाय फर्म फिलआप खालामनांगोन, जायखौ बेंगालर बड' वेलफेयार ससाइटि बा एस'सिएशन बिथांमोना फोसावनानै होदों। दा नोंथांमोननो बाहाय सावगारियाव स्क्रिनशट खालामनानै होदों, मोनसे लिंक होदों बिथांमोना, आरो बे लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होखादों। नोंथांमोना बेजों थानानै फिलआप खालामनानै नोंथांमोना फैनो गोसो दंबा फैबानो जाबाय आरो। नाथाय बेखौ गोसोआव लानांगोन, नोंथांमोना 31 आगस्टआ गाबोननो जागोन। 31 आगस्टआवनो बे ट्रेना फैगोन। दा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 29 आगस्टआव कर'ना भाइरासजों साग्लोबजानाया गासै आसामाव गोबांथार बांबावदों। दा बेनिनो मैया अदेबानि 29 आगस्टआव साथाम थैदों। बिथांमोना जादों दिपाली भुयान, धरामनाथ सिंह, अजित कुमार नाथ, आरो बेजों लोगोसे सा 2427 गोदान केस आरो गोदानै 1440 डिसचार्ज खालामदों। गासै दा टटेल पजिटिभ जालांनाया 1,33,794 जाबाय। डिसचार्ज 82,510, एक्टिभ 20,992, डेथ 2,089, थैनाया 3। बेनिफ्राय दङ साख्रिनि रादाब। साख्रिनि रादाबनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय वाक इन्टारभिउ। दा बे वाक इन्टारभिउआव बबेनि जागोन नोंथांमोनहा नायबानो जाबाय फारियै। डिपुटि कमिशनार लखिमपुराव। दा अरुणोदय स्किमनि थाखाय बेखौ होनाय जादों होनदों। गासै 16टा पस्ट दङ। बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेशननि थाखाय ग्रेजुवेट जायखिजाया, बेनिफ्राय कम्पिउटार डिप्ल'मा नांगोन, एज 18 to 35 इयार्स, एसटी हिसाबै रिलेक्सेसन मोनगोन। एसटीफोरा रिएन्टआ मा जाहैबाय फिक्सड पे 15,000। बेनिफ्राय डेट अफ इन्टारभिउआ जाहैगोन नोंथांमोना नुनो 6 सेप्टेम्बर सानडे। रिपर्टिं टाइमा 10 AM निफ्राय स्टार्टिं जागोन। दा बेयाव थांनानै नोंथांमोनहा गावबा गावखौ इन्टारभिउ लाहैबानो जाबाय। बेयाव दङ भेनुआ कनफारेन्स हल, इन्सपेक्टर अफ स्कुल्स LDC लखिमपुरनि बे NL बाहाय दं, नोंथांमोना नुनो मोन्दों। बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय, बेनिफ्राय थांदो। बेनिफ्राय दङ देग्लाय 2020 मायथाइनि आनन्दराम बरुवा बान्थाखौ बे बोसोराव 12 सेप्टेम्बराव होगोन होनदों, जायखौ 16,600 स्टार मार्क लाखिनाय मेट्रिक पास फरायसाफोरनो होनो लानाय जादों। दा बेखौ बिथांमोननि एकाउन्टआव 20,000 राङै सोनानै हरनाय जागोन होनदों। नाथाय बेनि सिगांनि समफोराव कम्पिउटार राननानै होनाय जादोंमोन, नाथाय बे समाव 20,000 रां हिसाबै सोनानै हरनाय जागोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 5आव आसामाव अक्ट'बरनि गिबि सप्तायाव गासै 8,000 नामघरफोरनो 2.5 लाख अर्थात 2,50,000 राङै अनसुंथाइ होनाय आसाम सरकारा थिरांथा लादों। दा नामघरा जाहैबाय बैष्णबफोरनि मोनसे धोरोमारि फसंथान। दा बिथांमोननि थाखाय बेखौ होनाय जागोन होनदों। आरो फारसेथिंजाय गासै 100 बोसोर जानाय गोजाम जायखिजाया गुबुन गुबुन धोरोमारिफोरनि फसंथानफोरनो गासै 377 धोरोमारि फसंथानफोरनो 2 लाख करि राङै अनसुंथाइ हरनाय जागोन होनदों। दा बेयाव मन्दिर, मस्जिद, गिर्जा, बाथौ बायदिसिना धोरोमनि सिबिसालिफोरनि थाबाय। दा बेफोर गासै खौरांफोरखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां मन्थ्रिया 20 आगस्टआव खौरांगिरि मेलाव फोसावनानै होनाय जादों। दा बेनि गोबां खोथाफोरखौ मैयानो आङो भिडिअ होखांखाबाय, बेखौ नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन डिसक्रिप्शनाव थांनानै। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।